फानेरियाव खुंफुंजालांबाय बी डिविजन लीग। खृष्टानपारा गाम्बारि एफसीआ 2 गलाव देरहासार जानानै ए लीगआव मासि आवग्रिनो हाबाय। फानेरि ओनसोलारि गेलेमु गौथुमनि बानजायनायाव लोगोसे फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों थांनाय 14 खालारनिफ्राय सोमलिगुरि मोनसिंसिं फोथाराव खुंजानाय बी डिविजन फुटबल लीगनि जोबथा बादायलायनाया थांनाय सानखालि जानानै थाङो। बे जोबथा फाइनाल बादायलायनाया बनजार डी एफसी आरो खृष्टानपारा गाम्बारि एफसीनि गेजेराव जानानै थाङो। मोन्नैबो हानजानि गेजेराव नारा-नाथा नाजाथाबनायखौ नुनो मोननाय जादोंमोनब्लाबो बनजार डी एफसीआ खृष्टानपारा गाम्बारि एफसीनि आखायाव 2 गलनि फारागथियाव जेननो गोनां जायो आरो खृष्टानपारा गाम्बारि एफसीआ ए डिविजन फुटबल लीगआव जायगा आवग्रिनो हानायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि फानेरि ओनसोलारि गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंजानाय बे बी डिविजन फुटबल लीगआव गासै मोन 16 फुटबल क्लाबफोरा बाहागो लादोंमोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोनाय जायो। बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै भारत स्वाधीनता दिवसबो आरो बिनिनो गासैबो भारतारि नोगोरारि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरदों। दिनै पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना बी डिविजन लीग बेखौ खुंफुंदोंमोन। दिनै जोबथा बे बादायनाया फैबाय, फाइनाल गेमा दिनै जाबाय। बेहाय गासै पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामि आफादनि जिथु क्लाब, बे क्लाबफोरा बाहागो लादोंमोन। बेहाय मोजाङैनो बेहाय बे बादायलायनाया जालांदों आरो दिनै जोबथा बादायनाय हिसाबै कसुबिलनि मोनसे गेलेग्रा हान्जा आरो खृष्टानपारा गामिनि मोनसे क्लाबनि गेजेराव बे फाइनाला जादोंमोन आरो बियो दिनै खृष्टानपारानि जिथु क्लाब ना बियो देरहासार जानो हाबाय। जोबोद मोजाङैनो जालांदों रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव आरो रायजो राजानि मददजों। निस्सय बे ओनसोलावबो गेलेनायनि जि मोनसे जाखांफुनाय, बे गेलेगिरि बिथांमोनखौ मोनसे इनकारेज होनायनि जि मोनसे थांखिजों बेहाय बे हाबाफारिखौ होदोंमोन। बेखायनो गेलेगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। जोंनि मिथिनायाव जिथु जाय बिथांमोना दिनै देरहासार जाबाय बिथांमोनखौ ए डिभिजन लीगआव बाहागो होनाय जागोन, बाथ्राया बेसेबां सैथो? बियो नेमानो बेनोखा जे जिथु बी डिभिजनाव जायफोर चेम्पियन जायो बिथांमोनखौ ए डिभिजनाव माने लाङो। बिथांमोना गेलेनो खाबु मोनो। निस्सय बेबायदिनो गेलेनो खाबु मोनगोन आंबो मोनसे फोथायनाय। जाय दिनै देरहासार जानो हाबाय फाइनाल लीगआव, दा बिथांमोना ए डिभिजनाव बिथांमोना गेलेनो थाखाय खाबु मोनगोन। निस्सय बे आंनिबो मोनसे हास्थायनाय। बे जिथु बेबायदि लीग आरो माखासे मार्टियार्सफोरनि गोसोखांथियाव जि फुटबल बादायलायनाय, बेफोरबायदि बादायलायनायखौ खुंनायनि गेजेरजों ओनसोलाव बा हालामाव स्पर्ट्सनि फारसे, गेलेनायनि फारसे एसेबाबो इमप्रुभ जादों होनना सानो नामा? निस्सय जायो। खारन जायखिजाया माबा मोनसे जुदि साक्सेसफुल जानोबा बेयाव बयबो माने बाहागो लानो खाबु मोननांगोन आरो बे खाबु मोननाय हिसाबै दिनै क्लाब लेभेलाव, गामि लेभेलाव बा बबावबा माने आफादफोरा बे सोरबा मार्टियारनि मुङाव बा बेबायदिनो रिजनेलनि मुङाव बिदि गेलेनाय होदों आरो बिनि गेजेरजों निस्सय गेलेगिरि सृष्टि जायो। खारन गेलेगिरि सृष्टि जानोबा बेयाव खाबुबो मोननांगोन आरो बे खाबु मोनोबा निस्सय गासैबो प्लेयारा माने जाखांफुनो हायाबाबो बिनि गेजेराव माखासे इन्टारेस्टेड जायफोर प्लेयार्स बिथांमोना गोजौ लेभेलसिम गावखौ माने गेलेगिरि जानो थाखाय खाबु मोनो, बेखौ जों फोथायो।